हे गाइस, फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय। आं दिनै आसाम टेटनि थाखाय खुदिया जौगानाय आरो फोरोंखान्थि सोलोंथाइ आयदानि सायाव मोननैसो सोंनाय फिननायनि भिडिअ लानानै फैदों। भिडिअखौ एसे हाखु दाखु बानायनाय जाबाय। नेक्स्ट भिडिअआव बेखेवना होनो नाजागोन। भिडिअ एसे गोलाव जागोन, ओंखायनो एन्सारखौल' फरायना होलांनोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। से नं सोंनाय, गाहायनि बबेखौ सुंजाबथाय बाद बुङो? बेनि थार फिननाया जागोन क थुलुंगाखां मावखान्थि तत्व। नै नं सोंनाय, सोलोंनाय खान्थियाव मिथिंगायारि फारिखान्थिखौ मिथिनाय जायो। बेनि फिननाया जागोन घ रादाय गैयै फिनजाथाय। थाम नं सोंनाय, फोरोंथाइनि जुनिया थांखिफोरखौ लिरनाय बबे फर्जानि खामानि? बेनि फिननाया जागोन गोजौनि मोनसेबो नङा, घ। 4 नं सोंनाय, गेस्टल्ट सोदोबनि ओंथिया जादों गोजौनि गासैबो, घ। 5 नं सोंनाय, जुनिया सोलोंथाइया गाहायनि बबेनि लोगोआव सोमोन्दो दं? बेनि थार फिननाया जागोन घ फोरोंगिरि फोरोंथाइनि लोगोआव। 6 नं सोंनाय, गथ'सानि रावनि जौगानाया बबे समाव जायो? बेनि थार फिननाया जागोन ख गिबि गथ' सम। ख 7 नं सोंनाय, गथ'सानि सोरजिथाइ सक्तिनि जौगानाया बबे समाव जायो? बेनि थार फिननाया जागोन गथ' सम। 8 नं सोंनाय, भारतआव गुदि सोलोंथाइनि गिबि मोनथाया मा मायथाइयाव दाजादोंमोन? बेनि एन्सारखौ नोंथांमोना गासिबो मिथिखायो। नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। 9 नं सोंनाय, लाइमोन समा जाबाय बारहुंखा आरो गुथालनि सम, क। 10 नं सोंनाय, इडुकेसन सोदोबा मा रावनिफ्राय सोमजिदों? ग लेटिन रावनिफ्राय। 11 नं सोंनाय, खुदियाया बिनि मेलेमारि आखा फाखाजों जौगाबोयो। थार फिननाया जागोन खमायलाङो, क। 12 नं सोंनाय, महात्मा गान्धीनि बादिब्ला गुदि फरायसालि थाखोआव सोलोंथाइनि मा बिजोङा गोनां? बिनि फिननाया गथ'सानि बिमानि राव, घ। 13 नं सोंनाय, गाहायाव होनाय बबे फरायसानि खामानि? बेनि थार फिननाया जागोन गोजौनि गासैबो, घ। 14 नं सोंनाय, TLM नि फुरा महरा जादों टिचार लार्निं मेटेरियल्स, ख। 15 नं सोंनाय, बयजोंबो अनसायजानाय फोरोंगिरिया सासे जाय? बेनि थार फिननाया जागोन गथ'साफोरनि आंगो, ख। 16 नं सोंनाय, गथ'साफोरनि गिबि सोदोब सोलोंनाय मुवाया जाबाय?
जाथाय सोदोब ग 17 नं सोंनाय हानजा खानाय बैसो बुङोब्ला बुजियो। बेनि फिननाया जागोन गथ'सा सम। क 18 नं सोंनाय संबिजिरा बबे बैसोनि हौवासा हिन्जावसानि थाखाय बेसेन नाङि गोनांथार सोलोंथाइनि राहा खालामनाय जादों? बेनि एन्सारा जागोन ख 6 बोसोर बैसोनिफ्राय 14 बोसोर बैसोसिम। 19 नं सोंनाय गाहायनि बबे गथ'सानि गोनांथियाव गोग्लैया? बेनि फिननाया जागोन हाबानि गोनांथि घ। जोबथा सोंलु 20 नं हादरारि सोलोंथाइ बिजिरसं आरो फोरोंथाइ गौथुम NCERT दानाय जादोंमोन? ग 1961 1961। दिनैनि सोंनाय फिननाया एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअआव मा साबजेक्ट मा आयदानि सायाव भिडिअ बानायनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो शेयार खालाम जाहाथे बयबो मोनथियो। गोजोन्थों।